মামার ছোৱালী হয় মামাৰ ছোৱালী মই এই জাস্ট 20 মিনিট আগত দেখা পাইছো আৰু ইয়াৰ ওপৰত আলোচনা কৰি আমি সাংগঠনিকভাৱে একশন खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फिन खनसे गोदान भिडिअ लानानै नुजाफैलायबाय लोगोफोर नैबे भिडिअआ जागोन जे मोनसे भाइराल जानाय भिडिअ सासे एमसिएलए इउपिपिएलनि सासे एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा कालिंदुवार समस्तिनि 34 कन्स्टिट्युएन्सि कालिंदुवार समस्तिनि एमसिएलए बिथाङा जे गावनि बिमायनि फिसाजो होननानै बुंदों जे गवायाव लांनानै दाबसे रुम भारा लानानै हटेलाव रुम भारा लानानै उन्दुहैनाय बिनि सायाव बिटिआर सरकार बा मानव गेदेर प्रमद बर' सारा मा राहा लागोन आरो मा बाथ्रा फोसावदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार फोरमायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां स' लोगोफोर थारैनो नोंथांमोनाथ' भाइराल जानाय भिडिअखौ नुखाबायनो आरो ससे नैबे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो होनो नागिरबावदों बेवहाय गोबां बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव बेरखांनो हागौ थ' बे ओरैबायदि बाथ्रा बुंदों जाय बैसोर दिलीप कुमार बर'आ जाय रुमाव उन्दुदोंमोन फेन खान्दा गानलायनानै सासे उन्दै हिन्जावसाखौ लानानै आरो बे सोंनाय समाव मा होननानै फोरमायदों नोंथांमोना एसे आन्दाज खालामदोंना नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै लाबाव কি হয় এই ছোৱালীজনী কি হয় কোনে তোমাৰ নাম কি কি হয় ছোৱালীটো কি হয় ছোৱালীজনী মামাৰ ছোৱালী হয় মামাৰ ছোৱালী কি কৈ আছে মামা ছোৱালী কেনেকৈ দেখিলো কৰি এটা ঘূৰিব আহিলো যে ইয়াত ঘূৰিব আহিলো যে সঁচা কথা কওক नोंथांमोनाथ' हमनो हाबाय ससे भिडिअ क्लिपाव थ' बेवहाय सोंदोंमोन मा खालामनो फैदों आरो बे सोर ओमफ्राय बेवहाय बुंदों बियो मामार ছোৱালী मामार ছোৱালী घुरिबो आहिलु जे माने बिमायनि फिसाजो जाहैदों आरोना गावनि बिमायनि फिसाजोखौ लांनानै माने बेरायहैदों मा बेलेग सिख्ला बा बेलेग लोगो पार्टनारफोर गैयामोन नामा बिहा बे इसेबां गोरलै गाइखेर गारै खुदियाखौ लांनानै बिमायनि फिसाजोखौ लांनानै बियो माने एकदम कृष्ण लीला गवायाव खालामहैनो इसेबां नेहाथ खामानिखौ मावहैनो बेनि सायाव मानगोनां प्रमद बर' सारा मा फोरमायदों नोंथांमोना ससे क्लिपखौ होगोन आं মই এই জাস্ট 20 মিনিট আগত দেখা পাইছো আৰু ইয়াৰ ওপৰত আলোচনা কৰি আমি সাংগঠনিকভাৱে একশন ল'ম কাৰণ এটা সুস্থ সমাজত ভাল সমাজত তেনেকা কোনোবা যদি তেনেকা কিবা বেয়া কাম কৰিছে এটো কেতিয়াও মানে এটা এটো ৰিকগনিশ্যন দিয়া বা তাক একচেপ্ট কৰাৰ কোনো ইয়াত যুক্তি নাই গতিকে আমাৰ তৰফৰ পৰা আমি আমাৰ আলোচনা কৰিম আৰু ইয়াৰ ওপৰত কি আছে ইনকুৱাৰি কৰি একশন ল'ম बिनि सायाव मा फोरमायखो मानगोनां प्रमद बर' सारा बिनि सायाव नायबिजिरगोन एक्सन लागोन थ' राइट नाथाय बेखौ एक्सन नायबिजिरनायजोंल' जाया बेखौ डाइरेक्ट रोखा रोखा नुखाबाय बिनि आखलखौ नुखाबाय बिनि आखुखौ नुखाबाय सासे बोराय 50 बोसोरनि बोराया 12 बोसोरनि सासे बिमायनि फिसाजो गोरलैखौ लांनानै माबायदि रुम गंसेयाव जमा आरो फेन खान्दा गानलायनानै हिन्जावसायाथ' जेबो बुंनो हायाखै मोखां सोम जानायखौथ' नोंथांमोना नुखादों दा आरो बेखौलाय मा नायजिरबावनो मा बिजिरबावनो डाइरेक्ट बेखौ बोख्लायनांगौ आरो साजा होनांगौ थ' एक्सुवेलि नैबे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों स' नैबे दिलीप कुमार बर'आ जे नैबेबायदि भाइराल जाबाय बा सासे उन्दै हिन्जावसाखौ लांनानै बे गवायाव उन्दुहैबाय बा बेफोरबायदि गाज्रि खामानि खालामहैबाय जमा थाहैबाय स' नैबे only for not the pupils माने बे
सन्मानखौल' जानाय जायाखै, इउपिपिएलनि सन्मान, इउपिपिएल पार्टिनिल' बे सन्मान थांनाय जायाखै। बर'नि जेसांखिनि लिडार दङ, अल दा बड' लिडार्स, बिसोर गासैनिबो सन्मानखौ जानाय जादों, गन्थं हानाय जादों। बे दिलीप कुमार बरुवा बर'फोरनि जेसांखिनि एमसिएलए, एमएलए, एमपि माबा इएमफोर दङ, गासैनिबो मान सन्मानखौ जानाय जादों। बर'नि लिडारफोरनि सन्मानखौ जादों बियो। मानो होनब्ला बर'फ्रा एसे थाखा फैसा जायोब्लानो, एसे पावार जायोब्लानो, पावाराव थायोब्लानो माने गुबुन गुबुन जायगाफ्राव सिख्ला फिसा फिसा लांनानै उन्दुहैयो, बेलेग सिख्लाफोर लांनानै माने बेफोरबायदि गेलेहैयो। नैफोरबायदि बिराद प्रब्लेम जादोंना जायाखै? थांनाय साननैसो सिगाङाव बहाबा भुटान नामा थिम्फुआव सासे इउपिपिएलनि दैदेनगिरिखौबो नुबाय सोरबा सिख्लाफोरजों रुमाव थाहैनाय, हमजाहैनाय। दा अब्ला मा सिला सिंसिं बर'नि माखासे लिडारफोरा सासेनि थाखायनो गोबाङा बदनाम लानो गोनां जायो। गासैबो हारिनिनो बे ओरैबायदि माने बदनाम आरो बे पार्टिनिल' बदनाम नङा, बे दोलोनिल' बदनाम नङा, बे गासैबो रायजो राजाफोरनिनो बदनाम, हारिनिनो बदनाम, जातिनिनो बदनाम। बेफोरबायदि सासे इसेबां नेहाद जुनाद गोसोनि मानसिखौ दोननाया जोंनि समाजनि थाखाय मोजां नङा, बा पार्टियाव दोननाया, सोरखाराव सोनाया बियो गनायथाव नङा। बेखायनो बेखौ गोख्रों साजा होनांगौ। बेखौ लोगो लोगो बिनि पदखौ केन्सेल खालामनांगौ, बेखौ एमसिएलएनिफ्राय बोख्लायनानै बेखौ ओरैबायदि गेदेर जुरिमाना होनांनांगौ बा माबा मोनसे साजा होनांगौ, बेखौ आयेननि राहा लानांगौ, बेखौ आयेननि राहानि गेजेरजों बिथांखौ साजा फोसावनांगौ आरो गेदेर फाइन फोसावनांगौ, जाय बियो बिमायनि फिसाजोखौ लांनानै बेफोरबायदि इसिबां नेहाद खामानि मावहैदों। बेखौ ओरैनो गारनाङा, बेखौ ओरैनो गारजाया, ओरैनो हगारजाया। बेफोरबायदि इसिबां गाज्रि गोसोनि लिडारखौ ओरैनो दैयाव हगारजाया, बेखौ ओरैबायदि साजा होथारनांगौ। थ' लोगोफोर, गोबां माने दुखु मोनदों बेफोरबायदि सासे गोरलै गथ'खौ लांनानै सासे इसिबां गिदिर मानसिया, बुजिनो हानाय मानसिया, गोरों मानसिया जुदि बेफोरबायदि खालामोबा जोंफोरबायदि फिसा माखासे उन्दै थाखोनि मानसिफ्रालाय माबाव जेबोआनो नंला माथो। बिनिखायनो आं बिराद दुखु मोननाय फोरमायदों आरो बे उन्दै हिन्जावसानि थाखाय। बे इसिबां गोरलै 12 बोसोर 13 बोसोरनि हिन्जावसाजों उन्दुहैनाय, बेबो बिमायनि फिसाजो, बेखौ ओरैबायदि लाजिं सिं मोनदों आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम, बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो।